जाखो हायावनो जग्रुबनानै मा सानबाय थाखो? आयै जोंफोरखौ मानसिफोरा मिनियो खोमाना? मानो सोरबा मायबा होनलायबाय? आंखौ मायबा मायबि बुंदों दहाय लामायाव। आं बेखायनो बाबुखौ लायनो थांबा सकआव थांबोला लामाफोराव मानसि लोगो मोनजेननो बायो। सोरथो मा बुंलायखो? मानसिफोर बुंनायखौलाय मानो नांगौ? बुंखायो मानसिफोरा माथो होननोखाय मा जानोखाय बुंलाबायखायो बेबायदिनो जानला मानला। बेखौनो सानबाय थाबाय आरो जग्रुबलायनानै। माबोरैबा दुखु मोनदों आयै, माबोरैबा बुंथारदों आंखौ। जेबो नङा बुंखायो आरो माथो बेखौनो सानबाय थाबाय आरो। नङा आयै मानसिफोरा थारखौनो बुंमारदों। आं थाङाबा दिनै बेबायदि जानाय नङामोन खोमा। आंनि थाखायनो बेफोर गासैबो जाजोब्बाय। आं जुदि थांनाय नङामोन राधानि उनाव बेबायदि जानायबो नङामोन। बेबो मोजाङैनो थागौमोन आरो आबानि फरायनायाबो मोजाङै मोजां जालांगौमोन। दा फरायनायाबो थालांबाय, राधायाबो बेबायदि जानानै थाबाय। गासैबो आंनि थाखायनो जाजोबदों आयै। मानसिफोरा थारखौनो बुंमारदों। बिसोरनि बुंनायखौलाय मानो खोमा होबाय थाखो नोंलाय? जानांगौआलाय जाखायो आरो नोंनि थाखाय जादों नामा? जोंसो मिथिगौ मा भुगिनांदों बेखौलाय मालाय मानसियालाय मा बुजिनो। जोंनि जानायखौ जोंसो मिथियोना। मालायफोरालाय सा साज्रां नुनानै ओरैनो जानला मोनला बुंगोन आरो। बिसोरो गोथौ मा जानानै दङ न'खर सिङाव मा सोलिगासिनो बेखौथ' मिथियाना। बिसोर आरो नुनाय बायदि बेफोरखौनो सा साज्रां बुंबाय थायो आरो। बेखौनो नोङो सानबाय थानानै गावखौनो दायनिगिरि सानबा जागोन नामा? माबोरैबा सानबा आंनिनो दाय बायदि मोनो आयै आंबो। बेखायनोथ' मानसिफोराबो आंखौनो बेबायदि होनदों। आंनो बेखायनो मानसिफोराबो बेबायदि सानदों। बेबायदि मानसिफोरखौ खुगा खुगा बाथ्रा बुंनांगौ मिथिबाय? नों जेबो बुंफिनाना बेनिखायनो नोंखौ आगोर मोनो। आंखौथ' जेबो बुंनो हाया, बुंबानो आं खुगा खुगा बुंखागौमोन। नोंखौ बुङो नों जेबो बुंफिनाना? आं बांद्राय गाज्रिबो बुंफिननो हायाना आयै। बेखायनोथ' आरो बेखायनो नोंखौ आगोर मोनो लाइ मोनो। नों जेबो बुंनो हाफिना होननानै मिथिगौना बेखायनो नोंखौ बाथ्रा खोनासंहोयो आरो। थौलाय मानोथो बुङा? आंनि सिगाङाव बुंथोनाय सोर बुंदों? थां बेफोर बाथ्राखौनो सानबाय थानाङा। ओंखामफोरा खुरनानै जाहैदो। नै आं माबायाव थांनि। अबाव थांनो? दैमायाव साम' ओंखारसोदोंनो एसे थांनि आङो बेखौनो। साम' अबाव ओंखारदों? दंग'आव ओंखारसोदोंनो माथो। ओंखारखायोना देग्लाय बांसिन जादोंनो। थांनि र' आङो। मानसिफोरा मालाय थांसोबायानो आंहासो मोननाय नंला। ए जेखाइबो गैया माथो? नाङा आखाइजोंनो हमगोन, जेखाइबो बायबायना। खालि खालि आखाइ थांसै मनायालाय अबाव नोङालाय? अबाव लागोन साम'खौ? र' बावदोंसो आङो। थां नोंसोर ओंखामखौ खुरना जाहैदो माबोरै? गुसु जाजोबगोन दहायनो संनाय। आं थांसै मनाखौ लानानै। औ दे। सिखार होनदोंना रनि? अबेनिफ्राय पापा लाबोनांगौ आङो? पापाया गैया। सिखार अबाव मानसिया? नै पापाया दिल्लीयाव थांदों। खामानियाव फैथ'वाथ' पापाया। गोबावजोंसो फैगोन। नों मानो बुजिया? मानो बेबायदि गाबबाय थायो? गारि नांगौ पापा नांगौ। हामालै हाबा बेबायदि गाबबाय थानो। गारि नांगौ लाबोगोन ना? बक्सि आंखालखौ लाबोनो हरगोन आङो गारि। नाङा पापानिसो गारि नांगौ। पापानि गारि नांगौ पापा। माने बेबायदि अख्रा नोङो? अबेनिफ्राय लाबोनांगौ नोंनि बिफाखौलाय? अबेनिफ्राय लाबोनांगौ आङो? हुइ साला गथ', नोंबो सासे जारलासो गथ'। बिफा जेरै नोंबो बेबायदिनो। नोंखौबो जोनोम होआबा जागौमोन साला। नों बायदि अख्रा गथ'खौ जोनोम होनानै जेबो लाब मोनासै आंबो। बिफायाबो गारना थांबाय। नों गथ'बो साला अख्रानिबो अख्रा। आंनि फिसाजो लानो समायाखै नोंखौ। नोंखौ सुदेमनिसो फिसाजो लानो समायदों। सुदेम बायदि अख्रासो नोंबो। थां नोङो सुदेमजों थां। नोंसा नोम्मा गिदिरजों थां। आरो थानांला नोङो। मायाव बेबायदि गाबबाय थानानै आंखौ खस्थ' होबाय थागोन। बिफायाथ' गैखाया, फिसाज्लायाबो बेनो साला अख्रानि जाथियानो अख्रा, बंस'आनो गाज्रिमोन खोमा नोंसाना। बेखायनो नोंबो बेबायदि जादों। आंनि बंस'आव बेबायदि अख्रा गथ' गैयानो मिथिबाय। आंनि बिमा बिफायाबो बेबायदि नङामोन, बिनानाव बेबायदि नङामोन, आंबो नङा। नों अबेनि जोनोम जाखो? बिफानिनो जाथि लादों नोङो, बिफानि जात। जेनिफ्रायबो सान्थि मोनाखै आङो मिथिबाय। बिमा बिफानिफ्रायबो अननाय मोनासै। बिनानावाबो बेबायदिनो थैलांबाय। साला हौवाखौबो बेबायदिनो सिखाव बायदि खावनानै लांबाय। फिसाज्लायाबो बेबायदिनो अख्रा, मेगनाबो नुवा। थैगौमोनसो आङो हानाय मोनब्ला। नोंखौ जोनोम होआबा जागौमोन। नोंखौ जोनोम होआमोनब्ला मालाबानो थैसिगौ आङो। नोंनि थाखायसो थांनानै दङ आङो। थेवबो नों अख्रा। अबे खिसोनाय अबेनिफ्राय आङो गारि लाबोनानै फैनांगौ? हो? बिफाखौलाय मानो नांगौ नोंनो? बिफानि गारियासो गारि। हो? फास लगायना होगोन दानो। खोमा गावगोलायनाय मिथिबाय गथ'। गाबबाय था। लामायाव गारना फैगोन दानो हो। बक्सिखौ नोंखौ लामायाव गारना फैनो गोनां मिथिबाय ना? अख्रानि जाथि। बे अख्रा गथ'आ मोनसेबो जोंफोरनि गुन लायासै। गासिबो बिफानि न'खरनि गुन लाजोबदों। गाज्रि गोजा।
आंहाबा टेनसनजों खर' खामानि होआखै बिहाबा आरो मायबा गारियानो न'से बुंजोबसिगोन गारि माने गारि बिलाइ आला बांद्राय अननायखायनो बेबायदि जादों देखाबबाय थानांगौ दिलै जेसे गाबनो हागौ नोंनो गारिबो लाबोनानै होआ जेबो होआ आङो जि खालायबाय था गथ' मेसिनफोरालाय माथो गंनैबो गाज्रि जानासो थाबाय आंलाय सानदोंमोन मोजाङैसो दं नामा दाबा आरो बेफोरखौ फाहामनांगौबा बेसेबां फैसा नांगौ खाथियावबा मेसिन फाहामग्रा दंना गैया मेसिनखौथ' जेनेबा फाहामनो हागोन दिनै फैसायासो दा अबाव मोननो बेसे लायोथाय गंनैबो बेबायदि गाज्रि जानानै थानांगौ होनबा सुथारिखायसो जादों नामायथाय जामफोर नांदों खोमा आयै थांसै फै थांगोन र' आबा मेसिनफोरानो हामा जाजोब्बाय मा गाज्रि जाजोबदों मेसिनफोरा दख'ना सुगोन सानदोंमोन आं एसे मालाय थाइफा थाइनै ओंखारगौमोन खोमा बे जि सुनायफोरजोंनो एसे सोलिनो हागौमोन मानसिफोरबो फैयो मेसिनानो माथो हामासो जाना थाबाय आं फाहामगोन र' फाहामगोन नोङो आं नायगोन र' नों फाहामनायानो जाथ'आखै दे आबा नों देलायनायखौ दहाय अबाव नुनाय औ दखानाव नुदों आङो ए होनबा देलाया सफैदों खोमा देलायखौ लोगो मोननायबा हामगौमोन फन खालामनोबो बेलेन्सबो गैया आंना मबाइलाव आयै थांसै फै र' आबा आं माबा सानबाय दङ मेसिनखौ अबाव फाहामोथाय खेबसे सोंना थांनो हानायबा हामगौमोन बेसेसो लायोथाय फाहामब्ला सोंना थांनो हानायबा हामगौमोन साला पकेट खरसाबो गैया जाबाय बे खिजानाय बिफायाथ' होखाया थाइसेबो बिबाबो आइडिया दिनैथ' रितु गैयालै अफिसाव थांदों रजिया मायबा खामानियाव लिंहरदोंनो ड्राइभारा दोनना फैदों दाखालै माने बे खेबसेनि सनानि लोफोरा बेनाथ' आलमारियाव दंलै दाथ' रावबो गैयालै नायनो मिथिग्रा मानसिबो रावबो गैखाला रादायबो गैखाला रावबो गैखाला दोंसे फाननायानो हामगोन नामा सेन फिसा मोनसे दंमोनलै बेखौ फाननाया हामगोन नामा सिरि बेबायदि खालायनायानो हामगोन थांनि र' रावबो गैयावनो साननैसोनि खरसा ओंखारलायगोन र' बेलाय खानियालाय माबायदि मोनथिनो लोसो गोमादों ना मासो गोमादों बेथ' नुखायाना बे गंसेयावनो दं बायदि मोनदों आङो सनानि लोखौ मोनबा हामगौलै इसोर भगबान मा खिजानानै खेवजाया बिलाय नोमफा ताला साला गैयानो माबा गेंनो रोङाखै शाला फाफि बुस्थु मा नोमफानो गेवा सैमानि जात मा गोरा बिलाय अरे बाबा रे बाबा ये आप क्या कर रहा है ये आप क्या खोलने की कोशिश कर रहा है वो है शांति वो कुछ चाहिए था क्या चाहिए आपको ये तो मेम साहब का अलमारी है यूं नहीं चुनी का मेम साहब का है ये बे साली सैमा बन्दी गोसोम बन्दी खालि बन्दिया दासो फैनो मोनदों बिबो सालिया खालि मेम साहब अरे क्या बोल रहा है इस तरह मेम साहब के अलमारी में इस तरह सामान नहीं लेने का देखो बॉक्सी मेम साहब के अलमारी को इस तरह से नहीं चुने का मेम साहब ने मना किया है और मेम साहब के अलमारी में बहुत सारे मतलब बहुत कुछ है ऐसा नहीं देखने का मेम साहब ने मेरे को मना किया है अरे शांति मेम साहब ने तेरे को मना किया है मेरे को नहीं मेम साहब ने ऐसा नहीं बोला मेम साहब ने बोला किसी को चुने का नहीं देने का अरे पगली मेम साहब ने ऐसा नहीं बोला अरे हम तो मेम साहब के घर के ही लोग हैं क्यों ऐसा बोलेगा मेम साहब ने बोला कि चोर वोर आता रहता है ना इसलिए अच्छे से बंद करने के लिए बोला होगा तुम्हें ऐसा नहीं बोला है अरे मैं बहरी नहीं है ऐसा ही बोला है और जो भी हो नेक्स्ट टाइम ऐसा नहीं करने का अगर अलमारी से कुछ गुम हो गया तो मेम साहब मेरे को ही गाली देगा तेरे को नहीं खाली सोमफे खाली बंदी गोसोम बंदी जाम्बी माउजी गोसोम क्या चलो मेरे को साइड तो जाने दो हम अच्छी तरह से बंद करके रखेगा अरे न मेम अरे कुछ नहीं चल हटो शाली सोमफे बाद में मेरे को ही गाली खाना पड़ेगा गोसोम बंदिया साला बिनि थाखाय खावनो मोनासै दिनै इन दोनों का कैरेक्टर मेरे को बिल्कुल ठीक नहीं लगता बिल्कुल चोर जैसा ही लगता है ये तो मेरे को दादी सबजिफोरा माबोरै दामा माखौ नांगौमोन नोंनोलाय बे बिलाहिया बेसेबां किल' 30 थाखा किल'आवनो 30 थाखा माने एसे खमाव हरा
जायालै अबाव खमाव मोननो जोंबो फायखारिनिफ्रायसो लाखियो थाइबा लाबथ' मोनजाथारनांगोन ना जायालै मैगंफोरा बिराद दामखा हागोन खोमा 25 थाखायाव हाया हाया बाफ्रे बाप हाया लाब जाथारा ए बे थाइसुमालाय बेसेबांथ' बे किल' 40 इसिबां दाम दादिनिया माथो दामफोरानो बांद्राय थै मा बांद्राय जानो जेरावबो बेबायदिनोखा 10 थाखा 20 थाखानि जुग गैलाथ' आयै फुलकबि जानो लुगैसोदों फुलकबि इसिबां गोबाव जाबाय जाथाराखै जानो लुगैदों दामथारलै आबा उनाव जागोन दे जागौमोन होमब्ला बै आलु गोरलैया आयै आलु सावनानै जागोन आलुखौ ला आलुआलाय दादि आलु गोरलैया बेसेबां मा लाया गारा सोंबायल' थायो हो दादै आलु गोरलैया बेसेबां बोरायदोनो समान नामा दामा नङा बोराया एसे खम गोरलैया एसे बुरजा दामा नांगौना नाङा गोरलैखौ नांगौ ना बोरायखौ नांगौ नोंलाय गोरलैखौसो नांगौ र' आबा बायगोन र' आलु गोरलैखौ नांगौबा आलु गोरलैया 30 थाखा किल' हर फैसाबो गैया आंनाव बारा दे आलु गोरलैखौनो हर आधा केजि हरबाबो जागोन दे आधा केजिल' सेरनैसो लां थाइबासो खमावनो हरगोन नांथ'ला दे दादै आधा केजिबानो जागोन आयै फान्थावखौबो ला सावनानै जागोन नाङाबा फान्थावखौ गाबोन बायगोन दे दिनै फैसा मिलायथारला फैसा गैला आबा आबैनो सिनिबो लांनांगौ आबैया साहा लोंनो मोनाबा खर'आनो सालायगोन दे होमब्लालाय गाबोन जासिगोन